गाननासो फैदों नोंसोरो मा नोंसोरो बर' बिमानि हारिमुखौ महिलाफोरनो बन्द' होबाय नामा नोंसोरो बे लंपेन्टआ खु होनदों हाफां बे बर'नि हारिमुआ लायलाय फैलाय गोख्रै नोंसोरखौ मा बुंदों लंपेन्टआ खु होनदों लंपेन्टआ खु होनदोंलै नोंसोरखौ गामसा गान गामसा गान नै बेखौ नाजाव आरो गोख्रै गान होनदों माथो बिदि बारनांगौ गिदिर गिदिर स्टेजआव स्वादफोर साला गिदिर गिदिर बासन होयो नोंसोर साला गामसा गाननानै सालाफोर स्टेज गिदिर गिदिराव साला बासन होनायखौनो खोनाया आं साला स्वादफोरखौ नायहर साला स्वादफोर साउथ इन्डियानाव तामिलनाडु स्टेटआव गावसिनि हारिमुखौ मानसि गिदिर जाब्लाबो बिसोरो गावनि हारिनि नेरसोनखौ नागारा बिसोरो धुति लुङि गाननानैब्लाबो बासन होयो आरो नोंसोर मालै नोंसोर मा खामानि सोलिनोसो थेख्ला थेख्लि मैया दाख्लैनि देरफुनाय ननसानसो साला होनबाथ' नोंसोर एमएलए जानांगौबा बुंगासिनोसो जागोन नोंसिनि दारैनो बै रायजो राजानि मानसिया सोलोङो स्वादफोर सोलोंनानै ला बर' हारिनि गाननाय जोमनायखौ गाननानै जुदि स्टेजआव गाखोनानै बासन होनायमोनब्ला गामिनि मानसिफ्राबो सोलोंगौमोन खाग्रायखौथ' दिनै गाज्रि मानसिनो गान होनदों गान गोख्रै दासो समायदों एबारसो बर' हारिया नोंसोरखौ नायनानै सोलोंसिगोन मोसा मानि मोसानांगौ सार साला दाउ सिदेलाय मोसा होनदों दाउ सिदेलाय मैसा मानि मोसाबावनांगोन सार बागुरुम्बा मोसा होनदों बागुरुम्बा मोसाबाव दासो गोजोनदों ओरै फै होनदों ओरै फै दानिया बुं नोंसोरो मा खबर लाना फैदों नोंसोरलाय माबालाय सार बै खेंख्रा सारा इलेक्सन खाथिनि थाखाय नोंथांनि मदद लुबैनानै जोंखौ थिनहरदों दे जागोन मानसिफ्रा निदानाव गोलैब्ला बोखांनायानो नैबे थाख्लायनि खामानि नाथाय खेंख्रा एमएलएनो खोन्थाय गुरलाबा 20 नांगोन लाख 20 माने लाख आरो नोंसोरो दिनैनिफ्राय गामसाखौ आंगो महर होनानै गानदो गानगोन दिनैनिफ्राय जोङो गामसाखौनो गानबाय थागोन सार मोजांसो मोनदों सार खरसा खम जायो
थांनोसै सार थानो थानो थांसै दे सार फैदै सल' आंनि मानसिखौनो बिरनानै जोबावबायसो अरजाला अब्लाबो हारिनि नेरसोनखौथ' सोलोंनानै थांबाय सानसे समाव एमएलए जाबाबो सुवादफ्रा गावनि हारिनि ड्रेसखौनो गाननानै देखायसिगोन बे अरजाला कुल डाउन बुरबक आदाय साला आग्ला सियान साला दाउस्रि देलाय मोसानानै मोदोमासो साजोबथारबाय गोदो साहित्य सभायावसो मोसानाय नुदोंमोन आं दा दिनै आंखौसो मोसाहोबाय मिथुमफाय आंनि बायदिब्ला जों जा खामानियाव थांदों बे खामानियाबो जाबोबाय आरो थाख्लाय बिथाङा जोंखौ जा मोसानो होबाय आसलथे बे जोंनि हारिनि साफ्रोमबो मानसिनि मावनांगौ हाबाफारिसो बागुरुम्बा नंगौ नाथाय नों मा बुंनो सानदों फायथम बुंनो साननाया माबालै मेथमफाय बै गेटआव लोगो मोनग्रोनाय बाथ्राखौसो बुंनो नागिरदों आङो आंना मोदोमा मोसानानै मोदोम सानाया स्रां स्रां मोनलायबाय खोनानानै सालिखौ गोसोखांनानै